दिनै जोंनि फुख्रियाव ना हमनो नागिरदों जोंनि फुख्रि माने जोंहा गुमैनि फुख्रि नाफोरा एकदम बबेबा गिदिरबो दङ फिसाबो दङ दा नोंथांमोननो बेखौनो दिन्थिनो आखायाव लादों नोंथांमोना नायलांबानो जाबाय आंनि बे सोरां लामा इउटुब चेनेलजों नोंथांमोना नायलांबाय दा लांथिया पार्टिखौ ओइलाय जोंना गुमायाबो इयो सोनाबना ओमफ्राय नैबे बैनाय सोमोन्दा सोमोन्दि बैनाय जाबाय ये औवाया हाब्बाय ना खांख्राइ नै एम्बुबो लालै बेसे मोजां एम्बु थिम्बु जानांगौलै बर'आ जाखायो माथो खांख्राइ बेखौबो होनोसै नुदोंना नुवाखै रायजोफोर न'आव जानो बोथिसे बोखांदों आरोना फुख्रिया गिदिरानो नै एकदम बै जर बै थिं खाथि नुनाया माने एसे हा गोजौखाय गिसि गाबाय नैयाव बिराद गोथौ आरोना ओरै साइडआव एसे थब्ले गुमै नाया इजोंनो थागोन बियो ओइ गोथौजोंनो थागोन नाया नै बोबावबाय ओरैजाय माइबारि दुब्लि गामि गोजा बियो माब्रै नुदों बर' गामियाव माथो गासिबो माइबारि रुजु रुमु बेफोरजोंनो संसार जायो जोंनि बर'फ्रा मागुरना गिदिरानो हाबबाय गिदिर हाबबाय दालाया ओइ खांख्राइ मासे मोनबावबाय खांख्राइ मानै नै ना मावा जाहांबाय नै बोथिसे जाहां जागासिनो हैलाय गैथारा माथो ना गोथौथिं खनसे दौलाय गोथौथार नैबे खनायाव नोगोद गोथौखा नाया बैजाय खेबथामसो बोबायमोन आरोना बिजाय बोनायजों नाखौ मोनाखै मासे मानै जा नोंथांमोननो दिन्थिदों बेनो आरो मासे मानै मोननायानो दा बेयाव नैबे गोथौ आरो एसे ट्राइ नायनो नागिरदों खेबसे मोनगोन ना मोना नोंथांमोना नायबाय था नै गोथौथार मा बाथाय जादों नै मानसिया फुरा गोदोनाल' थाखादों नै सानस्रिनांबायसो दां ना गुमैया सानस्रिनांदोंनो माथो खोनायाखै जानांगौ नोंथांमोना नै बिराद गोथौखायाव एसे रेस्ट थब्ले जाबाय नागिरबाय एबार दायो गोथौजायसै एबार नै गोथौआव नोगोद खस्थ' बोखादों ना मोनगोन ना मोना नाया आथिङाव नांदों ए नै गोदोनाल' थाखादों आथिं मोनखालायनो नागिरा बिराद आथिं नांदों
नाया नै बारबाय गागुना फैलाय रोजा खोमोना होयो नांदों हाबदों जिबौसो नै जिबौ गाखोबाय हाब गोगोमथार मा जिबौथाय दन्दा जिबौ नै माथि खादोलै नै जिबौ जिबौ नायाबो नै नाबो फैदों जिबौबो फैदों गाथारसो नै दांनाय खिन्थालाय गुमै नै लागाव सोरबा माबा बासिबा नै नाया एबार हले समायदों खिन्थु माखासे फिसा उन सिगां आगारनाय दङ नाया साफा नुना दोन माने मा ना बियो गुमै कमलखात लुकुवा मा सावगारि बाजानो गिनांगौलै फिलिवारखौ मा सावगारि बाजानो गिनांगौलै फिलिवारखौ गोथौथार आयौ बिराद गोथौ आयौ नाया नै सौग्रोदों बाब गावहा थब थांनानै आंखौ गोथौ नै बुथारनाय खायदाथार आयौ लै दावनो हागोन आयौ बबेयाव नांथाखो गांजेमा नै मासे गांजेमा मोनदों गांजेमा नै मोजां खिन्था नै गांजेमा नै गोथां थाजाखा गांजेमा मासे जोंनि जायगायाव आजिखालि मोनलालै ना गांजेमाखौ दाब जायगा लायै मोनोदां बांसिनानो मोनजाथारला माथो गांजेमाखौ बारसोदोलै सेरसे जासिगोन नामाथाय नै जासाबसिगोनलै गांजेमा सेरसेनि बारबाय मा नोंथांमोननिसिम बाय बाय